आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय प्रधान मन्त्री किसान सन्मान निधि योजनानि 18थि इनस्टलमेन्टनि मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। गोबां खेतियकफोरानो नेगासिनो दं PM किसाननि 18थि इनस्टलमेन्टनि 2000 रांखौ बेंक एकाउन्टआव माब्ला हागोन। लोगोसे गोबां खेतियकफोरा गोदानै जाय बिथांमोना बानायनानै दोनदों PM किसानखौ आरो जाय बिथांमोना माबा मोनसे प्रब्लेमनि जाहोनाव जुदि नोंथांनि राङा हाबाखै, नोंथांमोननि थाखाय मा मोनसे गोदान आपडेट फैदों, जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव बेनि A to Z आपडेटखौ नायगोन। नोंथाङा जुदि रां मोनाखैब्ला नोंथाङा बोरै रांखौ मोननो हागोन आरो गोदानै एप्लाइ बानायनायफोरा मा प्रसेस खालामनांगोन, जोङो बेफोरनि A to Z आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन। लोगोसे जाय बिथांमोना PM किसान मोनो, नोंथांमोना सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मोनसे स्किमाव एप्लाइ बानायनानै नोंथाङा मास मोनसेयाव 3000 रां मोनो। जोङो बेनि आपडेटखौबो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गिबियावनो जोङो नायग्रोगोन नैबे 18 इनस्टलमेन्टनि पेमेन्टआ जोंनियाव बेंक एकाउन्टआव माब्ला हाबगोन। दा बेनि थाखायनो गभर्नमेन्टआ मोनसे सेचुरेशन ड्राइभ केम्पेइन सोलिगासिनो दं। बियो 15 सेप्तेम्बरनिफ्राय जागायदों। बेयाव CSC सेन्टारनिफ्राय नोंथांनि KYC नि खामानिखौ मावगोन। लोगोसे नोंथाङा बेयाव लेन्ड शेडिंनि नोंथांनि खामानिखौ मावगोन। जुदि नोंथांनि KYCआ जायाखै, लेन्ड शेडिंआ जायाखै, DBTआ जायाखै, अब्ला नोंथाङा बे PM किसाननि रांखौ पेमेन्टखौ नोंथाङा सोब्लाबो मोननाय नङा। बेनि थाखायनो रां सोनायनि 15 डेज सिगां बेनि खामानिखौ मावगोन। नोंथांमोना रांखौ PM किसाननि 18थि इनस्टलमेन्टनि रांखौ नोंथांमोना अक्ट'बर मान्थनि नोंथाङा बे गेजेराव मान्थआव नोंथाङा सप्तायावनो मोननाया 100% रोखा जाना फैदों। मानो होनोब्ला रां सोनायनि 15 डेज उनाव बे सेचुरेशन ड्राइभखौ प्रत्येक बोसोरावनो बानायबाय थायो। नोंथांमोना जुदि नोंथांनि प्रब्लेमा जुदि KYC, DBT, लेन्ड शेडिं जुदि बेयाव नोंथाङा खामानि मावाखै, अब्ला नोंथाङा थाबैनो CSC सेन्टाराव नोंथाङा जगाजग लाबानो जाबाय। लोगोसे आङो दिनैनि भिडिअआव देखायगोन नोंथाङा गावबा गावनि KYC खौ नोंथाङा बोरै चेक बानायनो, जों बेनि आपडेटखौ नायगोन। लोगोसे DBT खौ बोरै नोंथाङा चेक बानायनो, जों बेफोरनि A to Z आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोसे नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों 18 इनस्टलमेन्टनि थाखाय गभर्नमेन्टआ बेयाव रेडि जाबाय रां सोनो थाखाय। नाथाय गोबां खेतियकफोरनि बे PM किसाननि डाटाया प्रब्लेम जानानै दं। बेयाव सोरनियाबा KYC जायाखै, सोरनियाबा DBT जायाखै, सोरनियाबा बे लेन्ड शेडिंआ जायाखै। बेनि थाखायनो गासैबो खामानिखौ 15 डेजनि गेजेरावनो बेयाव मोनसे सेचुरेशन ड्राइभ सोलियो बे CSC सेन्टारनिफ्राय। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोन्दों। आं मोनसे नोंथांमोननो आपडेट होनि। नैबे PM किसान सेचुरेशन ड्राइभ बेखौ सामलायो, नैबे PM किसाननिफ्राय बेखौ सालायो। बेयाव गोबां खेतियकफोरनि प्रब्लेमखौ नैबे सेचुरेशन ड्राइभनि जोहै सल्भ बानायो। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोन्दों। बेयाव मोनसे हेल्पलाइनबो होना दोनदों। जुदि नोंथाङा बेयाव हेल्पलाइनाव कन्टेक्ट खालामनाबो नोंथाङा गावबा गावनि प्रब्लेमखौ फेस खालामनानै लानो हागोन। नोंथाङा बेयाव PM किसाननि रांखौ मोननो थाखाय जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ बानायदों, बा नोंथांमोना बेयाव माबा मोनसे जाहोननि थाखाय रांखौ मोनाखै, नोंथांमोना थाबैनो नोंथांनि DBT आदारजों बेंक एकाउन्टजों लिंक, लोगोसे KYC खौ नोंथाङा CSC सेन्टाराव थांनानै हैनांगोन। गोबां लाख लाख खेतियकफोरा KYC नि थाखायनो दासिमबो रांखौ मोनाखै। बेनि थाखायनो गभर्नमेन्टआ दा केम्पेइन सालायदों। रां सोयैनि सिगांनो नोंथाङा बे खामानिफोरखौ मावनानै लाबानो जाबाय। नोंथाङा रांखौ अक्ट'बर मान्थआवनो मोननो थांगासिनो दं बे 18 इनस्टलमेन्टनि रांखौ। नोंथाङा दानिया बुजिबाय। दानिया जोङो नायगोन बे PM किसाननि जोहै नोंथाङा बोरै 3000 रांखौ नोंथाङा मास मोनफ्रोमबो लानो हागोन। नैबेयाव मोनसे आपडेट होनानै होदों। नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांनि बैसोखौ नैबेयाव होना दोनदों 18 निफ्राय 40 बोसोर। बे स्किमनि बागै आं नोंथांमोननो खोथा हरखांबायमोन। आरो लोगोसे नोंथाङा बे स्किमाव बोरै एप्लाइ बानायनो, भिडिअनि डिसक्रिपसनाव नैबे भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनसे लिंक होना दोनदों। नोंथाङा बे लिंकनि थ्रुयै थांनानै नोंथाङा मोनसे भिडिअ नुगोन। बे भिडिअआव आङो बेयाव बोरै एप्लाइ बानायनो नोंथांनो A to Z फारि फारि बानायखानानै होदों। नोंथाङा बे भिडिअखौ नायनानै बेयाव अनलाइन जुदि नोंथाङा बानायनो हायो, अब्ला नोंथाङा हारसिंनो अनलाइन बानायनो हागोन। नैबेयाव जेब्ला नोंथाङा 60 बोसोर जागोन, नोंथाङा बेयाव 60 बोसोर जागोन, अब्ला नोंथाङा 3000 रां मोनबाय थागोन। बे स्किमनि मुङानो जाहैबाय प्रधान मन्त्री किसान मान धन योजना। बे स्किमाव जाय बिथांमोना PM किसानाव रां मोनबाय थायो,
नोंथांमोना बे स्किमाव इजियावनो एप्लाइ बानायनो हागोन। नोंथांनि बैसोआ बेयाव 18निफ्राय 40 बोसोर नोंथाङा बेयाव एलिजिबल जागोन। 18निफ्राय 40 बोसोर नोंथाङा बेयाव बीमा स्किम नोंथाङा बेयाव नोंथांनि बैसो हिसाबै 100निफ्राय 200 रांनि गेजेराव मास मोनफ्रोमबो अट' डेबिट नोंथांनि बेंक एकाउन्टनिफ्राय बेयाव 60 इयारहालागै बेयाव राङा दानलांबाय थागोन 100निफ्राय 200नि गेजेराव। जेब्ला नोंथांनि बैसोआ बेयाव नैबेयाव लिरना होखादों जेब्ला नोंथांनि बैसोआ 60 जागोन अब्ला नोंथाङा बे स्किमनिफ्राय नैबेयाव 3000 रांखौ मोनबाय थागोन। नोंथाङा बुजिबाय जानो हागौ। लोगोसे नोंथाङा नैबे प्रधान मन्त्रि किसान मान धन यजना स्किमाव एप्लाइ खालामनोबाथाय नोंथाङा अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। आङो बेनि A to Z एप्लाइ खालामनाय मोनसे भिडिअ बानायखादोंमोन। नोंथाङा भिडिअखौ बानायबानो जाबाय। नैबे प्रधान मन्त्रि किसान सन्मान नैबे प्रधान मन्त्रि किसान मान धन यजना स्किमाव नोंथाङा दानिया बुजिबाय। दानिया जोङो नायगोन जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ बानायनानै दोनदों नोंथांमोना रां मोननो थाखाय मा प्रसेस बानायनांगोन। लोगोसे जाय बिथांमोननि राङा हाबाखै नोंथांमोना माबोरै नोंथांनि EKYC खौ नोंथाङा चेक खालामनो जोङो बेनि आपडेटखौ नायदिनि। दानिया जोङो नायदिनि जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ बानायनानै दोनदों नोंथांमोना गावबा गावनि बे स्टेटासखौ नायनो थाखाय नोंथाङा सिम्पल नैबेयाव मोनसे Pmkisanनि पर्टेलाव नोंथाङा फैनांगोन। नोंथाङा गुगोलाव pmkisan.gov.in बेखौ सार्च खालामबाबो जागोन। लोगोसे आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै होखादों। नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोन्दों। नैबे अपसनखौ नैबे पेजखौ बोखोनानै नैबेयाव स्टेटास अफ सेल्फ रेजिस्ट्रेशन फार्मार नैबे CSC नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन। बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय। बेयाव क्लिक खालामनाय लोगोनो दानिया बेयाव मोनसे अपसन गेवगोन। जाय बिथांमोना गोदान एप्लाइ बानायदों नोंथांमोना बेयाव गावबा गावनि आधार नाम्बार नोंथाङा Pmkisan बानायनायाव जि आधार नाम्बारखौ होदोंमोन नैबे बक्सआव आधार नाम्बारखौ होबानो जाबाय। आरो नैबे केपसाखौ नोंथाङा नैबे बक्सआव होनानै नैबेयाव सार्च खालामनानै होबानो जाबाय। अब्लानो नोंथांनि बेयाव गासैबो स्टेटासा नुजागोन। बे स्टेटासाव नुजागोन नोंथांनि बे स्टेटासा डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जानांगोन। डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जाबासो नोंथाङा बे Pmkisanनि रांखौ मोनगोन। नोंथाङा बेबायदि चेक खालामबानो जाबाय। आरो जुदि डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जायाखै अब्ला नोंथाङा बे स्टेटासखौ नोंथाङा स्क्रिनशट बानायनानै प्रिन्ट खालामनानै नोंथाङा नोंथांनि जिल्लानि एग्रिकालसार अफिसाव नोंथाङा बेनि बागै आपडेट खौरां लाहैबानो जाबाय। अब्लासो नोंथाङा Pmkisanनि नोंथाङा 18थि राङाव नोंथाङा मोनफानो हागोन जाय बिथांमोना गोदान एप्लाइ बानायदों। दानिया नोंथाङा बुजिबाय। दानिया जोङो नायगोन Pmkisanनि EKYC खौ नोंथाङा जुदि होबायमोनब्ला नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायनो नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों EKYC नोंथाङा बे EKYC आव क्लिक खालामबानो जाबाय। जुदि नोंथाङा EKYC खौ होबायब्लाथाय जुदि नोंथाङा बेयाव EKYC होबायब्ला नैबेयाव नोंथांनि आधार नाम्बारखौ बहायबानो जाबाय। आरो नैबेयाव सार्च खालामना होबानो जाबाय। नोंथांनि नैबे आधार नाम्बाराव मोनसे OTP फैगोन। बे OTP खौ नोंथाङा बहायना होनाय लोगो लोगोनो नोंथांनि EKYC खौ नोंथाङा बेयाव नुनो मोनगोन। नोंथाङा दानिया बुजिबाय। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोननो आं मोनसे फिसा आपडेट हरदों। नोंथांमोना Pmkisanनि रांखौ जाय बिथांमोननि गासैबो डाटाया क्लियार नोंथांमोना अक्ट'बर मान्थआव नोंथांमोना 100% Pmkisanनि रांखौ मोनगोन। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।